रायजो राजाफोरा BPF दोलोनि अनगा जेखौबो सायख'वाखै। रायजो राजाफ्रा BPF दोलोनि खुनु अल्टारनेटिभ नुहुराखै। BPF दोलोनोनो भट होना फैगौ MP बिसायख'थियाव देरहाहोनो थाखाय रायजोफोरा थिरांथा लादों। BPF दोलोनोनो भट होनानै फैगौ MP इलेक्सनाव देरहाहोनायनि थाखाय रायजो राजाफ्रा थिरांथा लादों। नांगोलनि सावगारियाव भट होनो मोनफ्रोमबो जायगायाव साफ्रोमबो सुबुंफोरजों सावरायनाय हाबाफारि लागोन। नांगोल छबियाव गोबां भट बिनायनि जिथु हाबाफारि बे दिननिफ्राय जों खौसे जानानै ओइदिनखालिनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो सुबा साफ्रोमबो सुबुंजों जोङो जगाजग खालामनायनि हाबाफारि जों लागोन। फैगौ 3 फेब्रुआरियाव BPF दोलोनि 50,000निबो बांसिन सुबुंनि जथुम्मा हाबाफारि। लकसभा बिसायख'थियाव जेरैखि जाया देरहागोन। जे जोङो फैगौ इलेक्सनाव जों देरहागोन। BPF राजखान्थि दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांनायनि असिलायै रायजोफोरजों खाथि सोमोन्दो लानाय, रायजोफोरनि जेंना बोस्रांनाय, रायजोफोरजों मोगा-मोगि सावरायनाय हाबाफारि लानो थांखि लादों BPF राजखान्थि हान्जाया। क'क्राझार जिल्ला थिथागुरि प्राइमारि BPFनि सिङाव थानाय जानागावनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 3 फेब्रुआरियाव क'क्राझार जिल्ला BPF दोलोनि मोनसे सरासनस्रा मेल जागोन। बे मेला BPFनि मोनफ्रोमबो सेल आरो गासैबो गोजौ गाहाय थाखोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ लानानै सानसेनि हाबाफारिजों खौसेयै मेल खुंफुंगोन। बे मेला फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै रायजो राजाफोरखौ लानानै फैगोन इयुन समाव माबादियै खामानि मावलांगोन बिनि सायाव सावरायनाय जागोन होनना BPF दोलोनि MCLA देरहासार बसुमतारिया जानो गोनां हाबाफारिनि लाइ खुन्थिया गायसननायनि गेजेरजों खौरांगिरिनि सिगाङाव एरैबादि बुङो। थिथागुरि प्राइमारि BPFनि सिङाव जानागाव गामिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 3 फेब्रुआरियाव क'क्राझार जिल्ला BPF राजनितिक दोलोनि मोनसे वार्कार मिट जागोन बा साधारन सभा मोनसे खुंनाय जागोन। बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो पलिं स्टेशन कमिटि बा बुथ कमिटिनि गासैबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो कमिटिनि सोद्रोमाफोर, जोंनि क'क्राझार जिल्ला BPFनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरि आरो जोंनि वार्कार बिथांमोनखौ लाफानानै ब्लक कमिटिनि गासैबो सेल कमिटि आरो वमेन BPF, इउथ BPF, BSU आरो गासैबो सेलनि राजबंसि सेल, बेंगलि सेल, माइन'रिटि सेल, सुत्रधर सेल, राभा सेल, नाथजुगि सेल, गरखा सेल, आदिबासि सेल बा बिभिन्न जोंनि BPFनि सिङाव थानाय जिथु सेल कमिटि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे जेनेरेल मिटिं खुंफुंनो आखायाव लानाय जादों। आरो ओइदिनखालि जों बयबो क'क्राझार जिल्ला BPFनि सिङाव थानाय दैदेनगिरि आरो गासैबो वार्कार प्राइमारि बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर वार्कारफोर गासैबो जोङो खौसेयै जोङो इसोरनि खाथियाव सपद ग्रहन लानानै फैगौ जिथुनाखि जोंनि MP इलेक्सन बे MP इलेक्सनाव रायजो राजाफोरखौ जोंनि BPFनि फारसे मोजां मोननाय आरो BPFनि फारसे समर्थन खालामनायनि जिथु हाबाफारि बा नांगोल छबियाव गोबां भट बिनायनि जिथु हाबाफारि बे दिननिफ्राय जों खौसे जानानै ओइदिनखालिनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो सुबा साफ्रोमबो सुबुंजों जोङो जगाजग खालामनायनि हाबाफारि जों लागोन। आरो जोङो फैगौ जिथुनाखि MP इलेक्सन बे MP इलेक्सनाव जेरैखि जायाबाबो जोङो देरहानो हागोन आरो देरहानो हानायनि थाखाय जिफोरखौ खामानिफोरखौ जों वार्कार लेभेलाव, प्राइमारि लेभेलाव, आनसलिक लेभेलाव बा जोंनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जि रोखोमनि हाबाफारि मावनांगौ दङ बेफोरखौ मावनायनि जोङो थिरांथा लानानै इसोरनि खाथियाव
आर'ज गाबनानै जों ओइदिनखालिनिफ्राय गामि गामि हाबनायनि हाबाफारि लागोन। साबेसेसो सुबुङा थुबुर जानायनि आसा खालामो? दा बेवहाय जोङो 50,000 जोंनि वार्कारफोर बेवहाय गेदारिं जाफैगोन। हाग्रामा महिलारि सारनि बेसेन गोसा बिबुंथि आरो बिथांनि जिथुनाखि डिरेक्सन आरो बिथाङा जोंनो जि दायित्व हरगोन, साफ्रोमबो बिपिएफ कर्मिया बिपिएफनि सुप्रिम' हाग्रामा महिलारि सारनि बिथोन मथै आरो ओइदिनखालि हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमबो दैदेनगिरि साफ्रोमबो वार्कारनि मोनफा मोनफा बिबान हरगोन आरो बे बिबानखौनो जोङो दायित्व लानो थाखाय दायित्व रुजुननानै न'आव थांफिननानै गामियाव थांफिननानै ओनसोलाव थांफिननानै गाव गावनि जायगायाव खामानि मावनो थाखाय जोङो बे मिटिंखौ आयजन खालामनाय जादों। बिपिएफ राजनैतिक दोलोनि जिथुनाखि रेसपन्स, बे रेसपन्सा बिराद मोजां आरो रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोनि खुनु अल्टारनेटिभ नुहुराखै। दा नंखायनो बिपिएफ दोलोनोनो भट होनानै फैगौ एमपि इलेक्सनाव देरहाहोनायनि थाखाय रायजो राजाफ्रा थिरांथा लादों आरो बे रायजो राजानि अननाय, रायजो राजानि आशिर्बाद आरो रायजो राजानि मददआव जे जोङो फैगौ इलेक्सनाव जों देरहागोन, बे देरहानाया रायजो राजानि खोथा आरो रायजो राजाफ्रानो बुंबाय आरो रायजो राजाफ्रा दिनैनि समाव बिपिएफनि बादै गुबुन राजनितिकनि भट होनानै लाब गैला। गुबुन राजनितिकनो जोङो भट होआ, बिपिएफखौनो आरोबाव खेबसे सरकाराव लाबोनानै बिपिएफनोनो आरोबाव खेबसे गोहो होनानै जोंनि बे ओनसोलनि जौगाखांनाय, जोंनि खौसेथि आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जिथु मेला प्रिति, बे मेला प्रितिखौ लाखिलांनो थाखाय रायजो राजायानो जोंनो बे खोथाखौ होबाय आरो बेखौनो जों मावफुंनो थाखाय 3 थारिखआव जोङो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। रायजो राजाया जायखौ समर्थन खालामगोन आरो जोंनि जिथुनाखि हाइकामान्डआ जायखौ केन्डिडेट हिसाबै थिसनगोन बेनो जोंनि माने आनएनिमास केन्डिडेट। हाइकामान्डआ जायखौ केन्डिडेट हिसाबै थिसनगोन बा जोंनि गेजेराव नमिनेट खालामगोन बेनो जोंनि बिपिएफनि आनएनिमास माने आनडिसपिउटेड जोंनि केन्डिडेट जागोन।